सान सन्मान निधि यजना स्किमनि 19थि इनस्टलमेन्टनि रां सोनाया फाइनाल नैबे पिएम किसाननि पर्टेलाव डेट सफैबाय। नोंथांमोनाथ' बयबो मिथिखाबाय जानो हागौ। पिएम किसाननि 19थि इनस्टलमेन्टनि 2000 रांखौ नोंथाङा 24 फेब्रुवारि जानाय लोगो लोगोनो नोंथाङा मोननो हासिगोन। अफिसियेलि फाइनाल डेटआ मोनफैबाय, बेखौ गासिबो मिथिखाबाय जानो हागौ। नाथाय बे 24 फेब्रुवारिनि बेसेबां टाइमाव नोंथाङा 2000 रां पिएम किसाननि 2000 रांखौ नोंथाङा मोननो हागोन, जोङो बेनि फाइनाल टाइमखौबो जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। आरो FTO प्रसिड, बे FTO प्रसिडआ गोबां मानसिनियानो न' जानानै दं। बेबायदि न' जानानै थायोब्ला नोंथाङा रांखौ मोननो हागोन ना हाया? बेफोरबायदि गोबां मानसिफोरा कमेन्ट खालामदों FTO प्रसिडआ न' जानानै दं, रांखौ मोनगोन ना मोना, 19थि इनस्टलमेन्टनि रांखौ सोयोब्ला मोनगोन ना मोना, बेफोरबायदि सोंहरदों। बेनिखायनो आं नोंथांमोननो मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैदों। बे FTO प्रसिडआ मा आरो बियो बोरै येस जागोन, जोङो बेफोरनि गासैबो आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। आरो गोबां मानसिफोरा डाउट जादों, पिएम किसानाव गोबां मानसियानो नाम दाननायनि बाथ्रा बुंदों, बियो रियेल नंगौना नङा, जोङो बेनि बागैबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। आरो गोबां मानसिफोरा पिएम किसानाव गोदान एप्लाइ बानायदों। गोदान एप्लाइ बानायनायफोरा 19थि इनस्टलमेन्टआव रां मोननो थाखाय मा खामानि मावनांगोन, नोंथाङा गावबा गावनि स्टेटासखौ बोरै चेक खालामनो, जोङो बेनिबो आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा हारसिङैबो पिएम किसान पर्टेलाव फैनानै पिएम किसाननि रां हाबनायनि आपडेटखौ नायनानै लानो हागोन। गुगोलाव नोंथाङा पिएम किसान बेखौ सार्च खालामनांगोन आरो नैबे पर्टेलाव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन। नैबेयाव मोनसे लिंक नुनो मोनदों, नोंथाङा बे लिंकआव क्लिक खालामनांगोन। नैबेनो अफिसियेल पिएम किसाननि पर्टेल, नोंथाङा नुनो मोनदों नैबेयाव पिएम किसाननि 19थि इनस्टलमेन्टनि रां हाबनायनि बेयाव डेटखौ रोखायै होनानै होदों। आरो नोंथाङा नैबे पर्टेलाव हाबनानै नैबेयाव मोनसे गोजा सिनजों नोंथाङा नुनो मोनदों, नैबेयाव नटिस लिरनानै होदों 19थि इनस्टलमेन्ट, नैबे 24 फेब्रुवारि। दानिया नोंथाङा रां सोनायनि डेटखौ रोखा जाबाय। दानिया बेसेबां टाइमाव पिएम किसाननि 2000 राङा हाबगोन, जोङो दानिया बेनि आपडेटखौ नायगोन। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गुगोलाव नोंथाङा सार्च खालामनांगोन पिएम इभेन्ट, नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन गुगोलाव। आरो नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनांगोन मोनसे लिंकआव। बेबो मोनसे गभर्नमेन्टनिनो मोनसे पर्टेल। नोंथाङा बेयाव फैनानै नोंथाङा पिएम किसाननि रांखौ बेसेबां टाइमाव मोननो हागोन, नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों बेलासिनि 2 बाजियाव नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों 2 बाजि बा 3 बाजि, नैबेयाव डेट टाइमखौ मख'नानै होदों। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों बेलासिनि 2 आरो 3 बाजिनाय लोगो लोगोनो नोंथांमोना गावबा गावनि बेंक एकाउन्टआव पिएम किसाननि 2000 रांखौ मोननो हागोन। नोंथाङा 2 आरो 3 बाजियाव गावबा गावनि बेंक एकाउन्टखौ चेक खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा रां सोनायखौ रोखा जाबाय। दानिया जोङो नायगोन पिएम किसाननि FTO प्रसिडआ मा, जोङो बे FTO प्रसिडनि बागै नायगोन। गोबां मानसिफोरानो कमेन्ट बानायदों FTO प्रसिडआ गोबांनियानो न' जानानै दं, बेफोरबायदि न' खोथैदोंब्ला नोंथाङा रां मोनगोन ना मोना, जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। दानिया नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गुगोलाव पिएम किसाननि पर्टेलाव नोंथाङा हाबफिननांगोन। आरो हाबनानै नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों मोनसे अपसन, नैबे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नाउ इउआर स्टेटास। नोंथाङा गावबा गावनि FTO प्रसिडखौ चेक खालामनो थाखाय नाउ इउआर स्टेटासाव क्लिक खालामनांगोन। लोगोसे नोंथाङा बेयाव गावबा गावनि इलिजिबिलिटि स्टेटासखौ नोंथाङा चेक खालामनानै नायनो हागोन। नैबेयाव नोंथांनि रेजिस्ट्रेसन नम्बर आरो नैबेयाव केपसाखौ नोंथाङा बहायनांगोन। नैबेयाव नोंथांनि रेजिस्ट्रेसन नम्बरखौ बहायबानो जाबाय। नैबे केपसाखौ नैबे बक्सआव बहायनानै नैबे गेट OTP आव क्लिक खालामबानो जाबाय। जुदि बेयाव नोंथाङा रेजिस्ट्रेसन नंखौ बावनानै दं, अब्ला नोंथाङा नैबे नाउ इउआर रेजिस्ट्रेसन नंआव क्लिक खालामनो नांगोन। बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा दानिया नैबेयाव गावबा गावनि मबाइल नाम्बार बा नोंथाङा नैबेयाव आधार नाम्बारजों गावबा गावनि रेजिस्ट्रेसन नम्बरखौ बहननानै लानो हागोन। बेफोरबायदिनो नोंथाङा बेयाव चेक खालामनानै नैबे गावबा गावनि रेजिस्ट्रेसन नम्बरखौ बहननानै लानो हागोन। दानिया नोंथाङा बहननानै गावबा गावनि रेजिस्ट्रेसन नम्बरखौ बहननानै नोंथाङा नैबे नाउ इउआर स्टेटासाव नोंथाङा क्लिक खालामफिननांगोन।
आरो नैबेयाव बहायनानै नैबेयाव मोनसे केपसाखौ नैबेयाव बहायनानै नैबे गेट अटिपिआव क्लिक खालामनानै दानिया नोंथाङा स्टेटासखौ नायनो हागोन। आं नोंथांमोननो खोथानि दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों FTO प्रसिड बियो येस जानानै फैबाय। नोंथांमोना नुनो मोनदों बे FTO प्रसिडआ येस जानाया गोनांथार रां मोननो थाखाय। नोंथांनिया जुदि बियो न' जानानै दं नोंथाङा सिन्था खालामनाङा बियो लासैब्लाबो येस जागोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बे FTOआ जाहैबाय फान्ड ट्रेन्सफार अर्डार बियो लासैनो येस जागोन। गोबां मानसिफोरा गोनो गोथो जानो हागौ बियो न' जानानै दं बेनिखायनो नोंथांमोना रांखौ हाबगोन ना हाबला बेफोरबायदि साननो जानो हागौ। नाथाय नोंथाङा टेनसन लानाङा बियो लासैनो येस जागोन। नैबेयाव नुनो मोनदों आरो नोंथाङा वेटिं फर एप्रुभेल बाय स्टेट बेफोरबायदि खोथैबाय PM किसाननि रांखौ सोसिगोन बेनिखायनो बे वेटिं फर एप्रुभेल बाय स्टेट बेफोरबायदि खोथैबाय। नोंथाङा बेयाव नुनो मोनदों बे FTO प्रसिडआ बेबायदि येस जानाय लोगो लोगोनो नोंथाङा बेफोरबायदि मोनसे नुनो मोनगोन। नोंथाङा वेटिं फर एप्रुभेल बाय स्टेट बेखौ नुनो मोनगोन। दानिया रां हाबनायनि प्रब्लेमा नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों रां हाबिनि प्रब्लेमखौ नोंथांमोना गावबा गावनि नैबे इलिजिबिलिटि स्टेटासआव क्लिक खालामनो नांगोन। बेयाव क्लिक खालामनानै जुदि नैबे लेन्ड शेडिं आरो नैबे EKYC आरो आदार बेंक एकाउन्ट शेडिंआ बेयाव मोनथामबो जुदि येस जानानै दं अब्लासो नोंथाङा रांखौ मोननो हागोन। जुदि बे मोनथाम अपसननि गेजेराव बबेबा मोनसे अपसना न' खोथैदों अब्ला नोंथांमोना रांखौ मोननो हानाय नङा। जाय बिथांमोना गोदान बानायदों बा मानिबा प्रब्लेमनि जाहोनाव जुदि नोंथाङा बेफोरबायदि नैबेयाव गासैबो सिस्टेमा बेयाव येस खोथायाखै नोंथाङा मा खामानिखौ मावनांगोन दानिया आं नोंथांमोननो बेनि आपडेटखौ खोथाहरनि। गिबियावनो लेन्ड शेडिं बे लेन्ड शेडिंआ जाहैबाय नोंथांनि हानि लेन्ड हल्डिं नोंथाङा बेखौ येस बानायनो थाखाय नोंथाङा गावबा गावनि डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै नोंथाङा हानि डकुमेन्टखौ हैनांगोन अब्ला नैबेयो येस जागोन जुदि लेन्ड शेडिंआ न' जानानै दङब्ला। आरो नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों EKYC आ जाहैबाय नोंथाङा CSC सेन्टाराव थांनानै आखाइनि फिंगारप्रिन्ट होनांगोन। नैबेयाव नुनो मोनदों नोंथांनि आधार कार्ड नांगोन आरो आखाइनि फिंगारप्रिन्ट बेयाव लागोन EKYC नोंथाङा बेखौ CSC सेन्टाराव थांनानै बे EKYC खौ होनानै नैबेयाव येस खालामनो हागोन जुदि बियो न' जानानै दङब्ला। बेनि आपडेटखौ आं नोंथांमोननो खोथाहरबाय दं। आरो नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों मेन रां हाबनायनि नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों सिस्टेमा आदार बेंक एकाउन्ट शेडिं आदारजों जि बेंकआ लिंक जानानै दं बेयावसो राङा हाबगोन। नैबे आदार बेंक एकाउन्ट शेडिंआ बियो येस जानानै थाथारनो नांगोन अब्लासो नोंथांमोना PM किसाननि 19थि इनस्टलमेन्टखौ मोननो हागोन। नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ नोंथांमोना PM किसाननि रांखौ 24 फेब्रुवारि नोंथाङा बेलासिनि 2 आरो 3 बाजियाव बेनि रां सोनायनि टाइमखौ होनाय जादों। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।